Hi लोगोफोर, good morning. आंनि बे दिनैनि मनजिता बसुमतारी YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे गोदानै बरायलायबाय आरोना। आसा खालामो नोंथांमोनहा आंनि बे दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन। ओमफ्राय नै आं बेरे-फुंजानि दासो सिखारदों आरोना। ओमफ्राय बिराद दाखोर आरोना, बारहुंखा बारदोंमोन मोनायाव। ओमफ्राय फुङाव सिखारनानै मा खालामो होमबा मोखां सुयो। ओमफ्राय आङो हाथाय फुबाय, ओमफ्राय दायो मोखां सुसिगोन आरोना लोगोफोर। नै बिराद लेथ्रा जानानै दं। मोखां एरि सुखांनानैहाय आङो सिला सिबसै आरोना लोगोफोर। नोंथांमोननो दिनैहाय मा मावो बेखौनो दिन्थिगोन आरोना लोगोफोर, जेबो स्पेसियल गैया। ओमफ्राय बिदिब्ला नायलांदो आरोना आं मा खालामो। ओमफ्राय नै दायो मोखां सुखांबाय आङो आरामनो फ्रेशनो बरलिं फुननानै लाबाय। ओमफ्राय दायो सिला सिबसै आरोना आङो लोगोफोर। नै बेखौनो सिबगोन आरोना, सिला गेजेरखौहाय आइया सिबखाबाय दहाय फार्स्टआव नुखादोंना। थाबखौनो सिखारनो रोङा नालाय आङो, ओमफ्राय सिलाखौ आइया सिबग्रोयो आरोना, नायनो बायो नालाय थाब सिखारग्रोबाथाय। ओमफ्राय आं खनाखौ सिबजोबो आरोना। आइया सिलाजों लामाजोंखौ सिबगासिनोखा आरोना। ओमफ्राय दायो मोखां एरि सुखांनानै आं बेखौ सिबबाय। बिराद दाखोर जायो जोंनाव लोगोफोर। ओमफ्राय नै दायो आराम स्र' सिबखांबाय आरोना आङो। ओमफ्राय फारसे दंबावो, आं बेखौ सिबहैनोसै। खादा लाखायाबा जाया, ओरैबायदि दाखोर खारो आरोना। ओरै खनायाव खादासो, ओरै खनायाव खादासो ओंखारखायो लोगोफोर। नै लोगोफोर, मा होनो, आंनि सेल्फि स्टेन्डखौ लांफैदों नै आङो बेरे-फुंजानि अर सावनोसै आरोना लोगोफोर। बेरे-फुंजानि अर सावनोसै इयाव दोननानै आरोना मबाइलखौ। रावबो हमना होग्रा गैया नालाय। बायनो हायाखैलै लोगोफोर, नै बेयावनो बानायो आं, बेयाव दोननानै। नै बेखौनो सावगोन, अयथासार दाखोर जाबाय नै, अयथासारखा। ओमफ्राय दायो नै हासिनिजों आङो दाखोरखौहाय जमा खालामना लानोसै आरोना, बै नुहुरनाया बेयावनो जमा खालामना लागोन आरोना। ओमफ्राय सावनोसै आरोना सिलानि, ओमफ्राय ओरै खनानि दाखोरखौ सेस बेयावनो जमा खालामनाय जायो आरोना, ज' सावनो थाखाय। ओमफ्राय बेखौ दायो जमा खालामग्रोना लानोसै, ओमफ्राय दा सावनोसै आरोना लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। दाखोरा जि दाखोर जाखाबाय, दायो सावनोसै। दाखोर गोजाखा आरोना, अयथासार दाखोर। मैयानि दाख्लैनि जमायबाय थानाय जायोना, इयाव सावो नालाय बुरजा जायो आरोना। मैया आरो बिराद बार बारदोंना। हाय लोगोफोर, फुंनि खामानि जोबखांबाय आरोना, मा होनो, हाग्रा सावबाय, सिला सिबबाय, ओंखामबो जाखांबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय बाजैया फुङावनो बानलु खानो हाजिरा लेंबाय आरोना। ओमफ्राय आङो इयावहाय थांनोसै। ओमफ्राय दायो ओंखारबोखाबाय आरोना आं लोगोफोर। नै बाल्थिं लानानै फैखादों आरोना, बानलु खानानै इयाव दोननोसै आरोना, इयाव जमा खालामनोसै। जमा खालामनो थाखाय आरोना, बिसिना बाल्थिङा गैयानो, ओंखायनो आं लाना फैखाबाय न'आव। दायो थांबाय थानोसै आरोना लोगोफोर। mwnnanwi भाजाजों ओंखाम जाखांबाय आं। फैखाबायमोन आरोना आं दहायनो, ओमफ्राय फैफिननानै आं थांफिननांदों खिनो ओंखारनानै थांफिननांदों आं।
मालाय न'जों बारस'लायबाय आरोना आङो आयं मोनहानिजों दायो होमबा आङो थांबाय थानोसै नोंथांमोनखौ दा बानलु खानायाव लोगो मोनसिगोन आरोना लोगोफोर मा होनो जानला मोनला आरोना आङो दिनावहाय मा मावनानै थायो नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामगोन आरोना नोंथांमोनहा बेखौनो नायनानै होदो आरोना लोगोफोर जानला मोनलाबाबो नायनानै होदो आं बेरे फुंजानि हाजिरा मोनगोन सानाखैमोन आरोना बैसागु गैखाया बैसागु सफैहां जाथारबायना जाखाबायानो सफैखासिगोनानो आरोना लोगोफोर ओमफ्राय मा होनो ड्रेस पार्टि बिदि बायदिसिना बायनो जेबो फैसा थाइसेबो गैखाया आरोना लोगोफोर न'निफ्रालाय आरो बबाव होनो हानो आरो बिखायाबो आङो ओमफ्राय जाबाय देलायग्रा बायनो मोनबानो जाबाय आहा दख'ना मोनाबाबो देलायग्रा एरि मोनबानो जाबाय आरोना लोगोफोर ओंखायनो हाजिरा मोननायावनो फैखाबाय आरोना आं लोगोफोर ओमफ्राय दायो नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना बानलु खानायखौ दा नायबानो जाबाय बिदिबा आङो थांनानै लाग्रोनोसै आरोना नै लोगोफोर एवनो खागोन बानलुखौ बानलुआ मैयानि बारजों बायलाजोब्बाय नै एवनो खागोन नै इथिंना मोनथ'वाखै इथिं खागोन आरोना इथिं नै बानलुआ बायलाजोबथारबाय एफा इदि बायो आरोना बायनो गोरलैथार इयो मासि लस जाखो जाजाया ओमफ्राय बे गोरलैया माखासे खाखांबायमोनलाय औ थाथ'गोन आं बाजैखौ थिनहरदो थांखाया दा एसे मिथिङाव ए दसे थाथ'नोसै रावबो गैया गोलैनोसै इथिं हागोन इथिंनासो मोननाय आरोना इथिं हागोन इथिंना मोननाय नैथिंना दासो जाहांदोंमोन आरोना ओमफ्राय नै बारजों सेस बायजोब्बाय इथिंना नै गन खानाय नालाय इथिंनाबो खानाय आरोना होमबाबो गिदिर मदरथारना लाखिनो हायासै बे इथिंना बायाखैदां इथिं मोनखागोन आरोना जोंना मोनबाय अनेक गुवार आरोना नै आरो इयावबो दङ नैबे मोनसे ओमफ्राय नैबे मोनसे दाबनै जायगायाव हाय लोगोफोर दायो खानोसै आरोना आं दिन्थिनो हानाय नंला दा दिन्थिनो हाया नायनोसै लोगोफोर ओमफ्राय दायो खानो थांसै आरोना सानै फैबाय दायो खानोसै आं लोगोसे खागोन एसे बाय खाबायानो नै लोगोफोर ओमफ्राय नै बाल्थिं गेजेर नांबायानो आरोना लोगोफोर ओमफ्राय भिडिअ हमना होग्रा गैया नालाय आङो थाब लानो मोनासै आरोना ओमफ्राय बाजैनावहाय बिदिनो रिल्स स्टेन्ड दंना रिल्स स्टेन्ड ना मा होनो बेखौहाय बिहरनानै आङो भिडिअ लाबाय आरोना लोगोफोर ओरैनो ससे लाबाय आं बानलु खानायखौहाय नोंथांमोनहा बेखौनो नायसाबदो आरोना एसे स्पिडाव लागायनानै होबाय आरोना आङो बानलु खानायखौहाय ओमफ्राय बिदिनो माबायदि बानलुखौ खानांगौ नोंथांमोना मिन्थियाखैबा बै दालाय एसे मा होनो गोसोम थायोना गोथां इदिखौ खानांगौ आरोना बिदिया माने मोननो नागिरनाय आरो इदिखौ खानांगौ ओमफ्राय गोमोन फिसा इदिखौ खानांगौ आरोना लोगोफोर बानलु सिब्र'सो आरोना लोगोफोर बमब्रा बानलु राजा हाजिरा सानै सोदों आरोना लोगोफोर ओमफ्राय बिसोरो ज' पार्टि लानानै गायनाय आरोना मोनथाम न'खरजों ज' लोगो नांनानै गायनाय आरोना लोगोफोर ओमफ्राय गावसोरनो बुरजाखा नालाय ओमफ्राय सानैल' लिंदों आरोना हाजिराखौ ओमफ्राय दायो खाबाय थानोसै आरोना लोगोफोर हाजिरासो नालाय आरो भिडिअ रायलायबाय थानोबो सम गैया ओंखायनो भइस होबाय आरोना आङो भइस सोनानै होबाय एसे खाखांबाय नै बाल्थिंसे खाखांबाय बेखौ दोनहैनोसै आरोना बेयाव थालांजोब्बाय माथो
नै लोगोफोर दायो सानसुनि मा होनो थान्दा मोनलोंबाय आरोना लोगोफोर माबानि दसे जिर'नि आरोना लोगोफोर थान्दा मोनलोंबाय साहानि बदलै थान्दा आरोना लोगोफोर बिराद गरमथार नालाय ओमफ्राय मेथाइ जाबाय आरोना ज'नो नै इयावहाय न' फिसा गायनाय माबानानै दोननाय दंखायो फसंनानै दोननाय बेयावनो जाबाय आरोना टाइमबो जाखाबायमोन आरोना ओमफ्राय बिदिनो एसे टाइम दंबावोमोन बेखौ खालाबायनानैहाय न'आव थांखासिगोन आरोना लोगोफोर न'आव थांनानै ओंखाम जानानै फैफिननोसै राबाथाय अजनबो जायो आरो बे फैबायना एसे फैबाय आयौ खनथावजों ओंखारलांजोबबाय जि गाज्रि गोरखोबाय आरोना आङो थान्दा लोंनानै लोगोफोर दहाय फुंनिया खाखांबायमोन आरोना ओमफ्राय दायो ओंखाम जाखां एरिखां आरो फैफिनबाय सानसे लायोना हाजिराया अबस्था गैला ओमफ्राय उदै साग्लुंजोब्बाय ओंखाम जानानैसो साखो ना माखो जि उदै साबाय खानो हागोन ना हालाथाय लासै लासै खालाबायनोसै अबस्था गैला नै खानाय सानाय खानायानो थायाखै थेवबाबो थांसैलाय आरोना आं दायो एसे मेंबाय दसे जिरायहैयाबा जानाय नंला दासो ओंखाम जाखांदों आरोना आङो मा होनो गामियावहाय आदा बाजै गोदान रायजो जानाय दङ आरोना मा होनो जेनेबा आलदा जाबाय आरोना ओमफ्राय दिनै रायजोआव हाबदों बिनि बेदर जानो लेंहरदोंमोन आरोना ओमफ्राय आङो बेदर जानानै फैबाय ओमफ्राय हाखु दावरा ओंखाम जाफैबायना दासो बेदरखौ जानो थांग्रोलायबावो आङो लासिं सिं ओमफ्राय ओंखाम जाबाय दासो जानांबाय नालाय लेट जाबाय जिरायनो मोनस्लाबासै ओंखायनो उदै साबाय खोमा बानलु गोसाथारना ओंख्रियाबो बानलु सिब्र'खौनो होखो ना माखोथाय उफ ना गोरानजों आलु ओमफ्राय नोरसिं ओंख्रिया लोगोफोर ओइ सासे थां मालाय बेलेगफ्रासो भाइरेल जासावगासिनो लोगोफोर आंहा आरो भाइरेलखौनो जानो रोङा आंबो जानोसै नामा भाइरेल माबा हौवाजों बुलायलायनायनो नांलायलायनायनो रागा जोंलायलायनायनो बिदि जालायगासिनो मालाय भाइरेल जागासिनो दोनथ'नोसै आं भाइरेल जानाया जाबाय थाथोंसै नेनानै दं आंबो खाहैनोसैलाय मासि बुरजा जाखो बेयो फुंसेनि खानाय एकथासिम आदि सानसुनि आरो ओंखारबावगोनसो मा ओंख्रि जाना फैखा दा हाब ओंखाम जालासिनो जाहैलायबावदोंसो आंबो जाहैदों हास्लाबो नोङो गनाय लोगो लोगो थांबाय आं नैयाव सुथि जानाय लोगो लोगो जाना फैबाय बेदर भाजा है आं बियार नाङा गयखौनो फेना फैबाय आं गयखौनो हो मोनलोंबा लोङो रावबो होआ माथो लोंनांगौहाय रावबो होआ माथो ओरैसै हो होगोन बैसागुआव होनांगोन बैसागुआव माखौ मा होगोन बियारल'जों जानाय नङा होमबा एक्सट्रा बुजायनांगोन आंखौ थगायहैलाबायबा उदैसो साला जोब्बाय हाखु दाखु बेदर जाना फैलाबायनानै लोगोफोर ओमफ्राय बानलुखौ खाखांबाय आरोना बेलासिनिखौहाय
नै ओमफ्राय दायो बासिगासिनो आरोना लोगोफोर बेफारिया दा मोनायावनो लांफैगोन होनो आरोना लोगोफोर ओमफ्राय नै जोंहायाबो आं बानलु खानायखौ नायनो फैदोंमोन आरोना ओमफ्राय नै बासिफाबाय नैबे खाथियाव गोजा गलाब ब्लाउस गाननाया नैबेनो जानाया आरोना ओमफ्राय हाजिरायाबो बेलासियावहाय 3 जाबाय आरोना जोंजों सासे फैयासै नालाय सासे हाजिरा सोनानै होबाय ओमफ्राय नै मा होनो बैथिं सुगासिनो ओमफ्राय बैथिं बासिगासिनो आरोना लोगोफोर गिदिर गिदिर स्र' स्र'खौ दा गोरलै गोरलैखौ एक्सट्रा दोनगोन आरोना लोगोफोर बिदिब्ला नायलांदो नै जि मोजांखा आरोना बासिनो नै ओरैजे सुगासिनो आरोना लोगोफोर बासिग्राफ्रा बासिगासिनो लोगोफोर ओमफ्राय आं लाबाय थायासै बारा गोलाव नै न'आव फैबाय जोंहा मोनाबायबोना आरो लोगोफोर बेलासिबाय नै ओमफ्राय बासिनायनि आइया जि बुरजा बानलु मोनबोबाय आरोना लोगोफोर नै बमब्रा गोरलै गोरलैखौहाय मोनबोबाय आरोना जासिनायखाय लानानै फैबाय जोंहाबो ओमफ्राय बेखौ फोराननानै गुन्द्रा खालामनानै दोनगोन आरोना लोगोफोर बिदिब्ला भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर बाय बाय मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो आरो जायफोर गोदानै फैदों अननानै साबस्क्राइब खालामनानै होलांदो लोगोफोर गोजोन्थों।